एबसुनि जोनोमनि जारिमिनखौ एसे बुंगोनो लुबैबाय आङो। दिनै एबसुआ जोनोम जादों बर' जातिनि थैनाय थांनायखौ लानानैनो जोनोम जाबोनाय मोनसे आफाद। बे आफादा सोरबा सासेया गोसो जानानै जोनोम होनाय बा सोरबा गोसो जाब्रबनानै जोनोम होनाय मोनसे आफाद नङा। बेयो बर' जातिनि थैनाय थांनाय बर' जातिखौ जौगाहोनांगौनि थाखाय जोनोम जाबोनाय मोनसे आफाद। दा बे आफादा दिनै थान्दैमेल, बे थान्दैमेलनि गेजेरजों आङो बेखौनो बुंगोन दिनै एबसुआ दिनै 50 बोसोरनि बारा बैसो जाबाय। दिनै एबसुआ गोबां खामानि मावबोगासिनो दङ। गिबियाव बुंनो थांथारोब्ला मोननैसो खोथाखौ रायखांनांगोन। दिनै जोङो सिगां समाव एबसुआ मावबोनाय खामानि, जाय समाव बर' हारिया लेथेर फेथेर जाबोबायमोन, गावनि मोनथायनि थाखाय जुजिबोदोंमोन, बैफोरखौ लाबोनानै एबसुआ मोनसे समाव आन्दोलन खालामबोबाय, सोमावसारबोबाय।